खुलुमबाय लोगोफोर बयखौबो जोंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय थाबाय गिबियावनो बयखौबो आमथि फोरबोनि गोजोन हामग्लायनाय बावहरनाय थाबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय नोंथांमोननि खाथियाव फुङावनो आं दिनै आदा सासेनि जोंनि गामिनिनो फोसावगिरि बिथां आदानि मोनसे फेसबुक पोस्ट मोनदोंमोन आरो बिथाङा शेयार खालामदोंमोन बिराद मोजां मोनसे इनफरमेशन बिथाङा माने शेयार खालामदों आरो बे खोथाखौनो नोंथांमोननोबो आं एसे शेयार खालामनो सानदों माने निउ जेनेरेशननि मानसिफोरा गोबां बिदि धोरोमजों लोब्बा थानाय खोथाफोरखौ इमान बारा मिथिया बिदिनो आं मोनसे खोथा बिदि फोरमायनो सानदों नोंथांमोननो स' नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेड अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर नै दायो आङो बेखौ फरायथिनो लाबाय नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ बिथाङा लिरदों आवसिया खेराइ फोरबो आमथिसुवा बेयो बर'फोरनि नैथि फोरबो बोराइ बाथौआ सोरजिनाय हायलों मोदाय बैसोमुथि बिमाया बे बोथोराव जोंनि गाहाय आदार माइ आबादनि थाखाय साबसिन थासारियाव थायो बेनो माइ गायनाय फोनायनि मैखोम बोथोर ओमफ्राय बिमा माहारिया जेरै सुवा जानानै गोदान जोलै सोरजिनो गोहो मोनो बेबायदिनो बिमा बैसोमुथियाबो जेठ आसार दानाव जोंनि गाहाय आदार माइ रज'होनो थियारि जायो बेनिखायनो आसार दाननि 7 अक्ट'निफ्राय 10 अक्ट'सिम बिमा बैसोमुथिया सुवा जायो जि सुयो एबा मोदोम बायो होनना बर'फोरा गोदो गोदायनिफ्रायनो फोथायबोदों बे सानथामाव बर'फोरा माखासे नेम फालियो जेरै बे सम खोन्दोआव हाल एवनाय खदाल जावनाय हा जावनाय बाथौसालियाव हाबनाय बाख्रियाव हाबनाय आरि मावनो मोना दंफां लाइफां आरि दाननो मोना हायलों मोदाय बैसोमुथि बिमाया दोखो मोननो हानाय जायखि जाया खामानिनिफ्राय गोजानाव थानाय जायो आसार दाननि 11 अक्ट' खालि न' बां लिरस्रांना हि जोम सुस्रांना बाथौसालि बाख्रि इसिं लिरस्रांना दै गोथारजों फोथारनानै न'खरनि बाथौसालि रायजोनि थानसालियाव बियाब जिल्ला आरो मिरु थानसालियाव बावनाय थिननाय जायो बिमा बैसोमुथिया गावनि बिखायाव जोंखौ जाहो लोंहो दुखु दाहायाव बजबना लायो जों थैनायनि उनावबो जोंनि गोथै सहखौबो गावनि बिखायाव बजबना लायो बिमानि सायाव गासै खौसारखौ सिरियै सहायो बेखायनो बे फोरबोखौ जर'खायै हायलों मोदाय बैसोमुथि बिमानि मुङाव बावनाय जायो बिमा बैसोमुथिया सहायसुलि आरो अनसुलि गियानखौ जोंनो फोरोङो सानसेनि हाबाफारिजों बे फोरबोखौ गाजा गोमजायै फालिनाय जायो दहाय बोराइ बाथौ बेबायदि बिथाङा मोजाङैनो फेसबुकआव पस्ट मोनसे होदों आरो बेखौ बिराद माने आं फरायनानै बिराद गोजोननाय मोनदों आरो बेनि थाखाय नोंथांमोनखौबो एसे फोरमायनाय जाबाय शेयार खालामनाय जाबाय नोंथां लोगोफोर थारैनो बे पस्टआ बिराद इनफरमेटिभ बे खाबुआवनो बिथां आदाखौबो आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय जोंबायदि निउ जेनेरेशननि माखासे मानसिफोरा बेबायदि मिथिनो गोनां माखासे खोथाखौ मिथिनो हादों दा बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय आसा खालामो नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ मोजां मोनदों आरो भिडिअखौ जोबजासिम नायबाय थानायनि थाखाय नोंथां गासैखौबो साबायखर बावनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर खुलुमबाय गोजोन्थों।